प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना मिथिथारगौ गासिबो सिंनि खोथाखौ खिन्थु बिसोरो गावसिनि कलिगफोरनोबो मोजां खोन्थायाखै जायनि फलाव दिनै एसेटिस ओंखारदों आरो आंथ' मिथिथारबाय सिएम सारा लेंहरदों होननानै सिएम सारा लेंहरदों होननानै आं मिथिथारबाय दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ लेंहरदों नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दं नामा होननायाव बिसोर जेबो बुङाखै जेरै दं ओरैनो थागोन बास बहुद खोथा दा रायजोफोरखौ माने अयथासार थगायबाय बे दिपेन बर'आबो थगायबाय प्रमद बर'आबो थगायबाय सेस खालामबाय दे थेंक इउ सिगांनि समाव नोंथांखौ जेब्ला बड'लेण्ड मुंखौ होनदोंमोन अब्ला गाज्रि गाज्रि रावजों बानस'दोंमोन बेथ' बे प्रमद बर'आ नि खोथाखौथ' मा बुंनो प्रमद बर'आ जेब्ला बड'लेण्डनि आन्दलन खालामो बे समाव बियो बुंदोंमोन आं एम जानो थाखाय MCLA जानो थाखाय EM जानो थाखाय मन्त्रि MLA जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं सुक्ति खालामा होननानै सहि खालामा होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै रायजोआ प्रमान मोनबाय बे सोर जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जिथु ब्लक वाइज मिटिं बियो मैया देबरगाव ब्लक आरो सालाकाथि ब्लकआ जानानै थांखांबाय खोब मोजां जादों मिटिंनि जिथु उद्देश्य बिराद मोजां जादों आरो दिनैबो बनगाव ब्लक दा दिनै बनगाव ब्लकनि BPF हान्जानि मोनसे सेमिनार बा वार्कशप जादों खोब मोजां जादों मथथे आं मोजां मोनदों गोसोखौ आङो फोरमायदों जे रायजोफोरनो माने जोंनि वार्कारफोरनो आङो फोरमायदों जे BPF हान्जाया फैगौ समाव मा मा खामानि मावगोन आरो जों बोरै थांनांगोन बेफोरनि सायाव आं माखासे खोथा बुंदों जे जोङो फैगौ समाव मा एजेन्डा लानानै खामानि मावलांगोन बेफोरखौ रोखा रोखा फोरमायनाय जादों दा बेनि गेजेराव जोंहा दङ जेनेबा BPF-आव गोबां जाथिनि सेलफोर बानायनाय जादों राजबंशी सेल गरखा सेल बा माइनरिटि सेल बेंगलि सेल 6था सेल बानायनानै लानाय जादों बे सेलफोरनि मोनफा मोनफा गार्जेन मिट जागोन बेखौ आं फोरमायदों आरो जोङो बे प्रमद बर' बिथाङा जिथु इलेक्सन खालामनो नटिस हरदों बेनि सायाव आं फोरमायदों जे जों थांनानै रायजोफोरजों रायलायहैदों बाक्सायावबो थांदों अदालगुरियावबो थांदों आरो चिराङावबो थांदों आरो फैगौ समाव क'क्राझारावबो नटिस होदों बै माबायाव उल्टापानि सरलपारायाव बेहायबो जों थांगोन बे जों थांनानै बेखौनो बुंदों जे नोंथांमोनहा गिनांगौ गैया जिहेथु नोंथांमोना 2003 सननि 10 फेब्रुवारिनि सिगांनिफ्रायनो बे ओनसोलाव दंमोन ओंखायनो बेखौ नोंथांमोनखौ इलेक्सन खालामनो नागिरनाया इलिगेल नोंथांमोनहा प्रमान पत्र दङ जिहेतु 2005 सनाव प्रथम निर्बाचनाव नोंथांमोना भट होनायनि मोनसे प्रमान पत्र दं बे हिसाबै नोंथांमोना BTCनि बासिन्दा होननानै फोरमान जाखाबाय बेखौ जुदि दिनै प्रमद बर'आ इलेक्सन खालामोबा बेयो इलिगेल जागोन बेखौ जों बुंबोदों जायखिजाया नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया जुदि इलेक्सन खालामोबा जोङो फैफिननानै नोंथांमोनखौ बे जायगायावनो थानायनि सुजुग सुबिदाखौ होगोन होननानै जोङो फोरमायनानै फैदों आरोबाव नैबे आङो फोरमायदों जे लकसभा उदालगुरि लकसभा मोननांगौनि बेलायाव BPF हान्जाया आरोबाव दाखालि मिटिङाव सावरायफिनदों जोङो बेखौ कन्डेमनेसन होदों आरो जोङो सावरायदों जे आयेनगत भाबै जुजिब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोननो हागौ नामा बेनि सायाव जोङो गिदिर उकिलजों गिदिर एडभकेटजों जोङो रायज्लायनानै साजेसन लागोन जुदि जाथावथावबा जोङो हाइकर्टबाबो सुप्रिम कर्टबाबो खालामगोन जुदि जाथावथाव नङाबा जोङो खालामनाय नङा बेखौ आयेनगत भाबै जोङो सावरायनानै नायगिरगोन होननानै सिद्धान्त लादों आरोबाव तामुलपुर जुडिसियेल साब डिभिजन कर्ट बेखौ दिनै प्रमद बर'आ सरकार थासेयावबो बोरै रङिया कामरुप मेट्र' रङिया डिभिजनाव हरनो हाखो बेखौ जोङो सोंखारिदों आरो जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया जोङो बुंदों जे जेराव मन्त्रि दङ UPPL-आ MLA फोर दङ एखेलगे BJP-जों थानानै सरकार सालायगासिनो दं बे सरकार थासेयावबो बोरै लांनो हाखो थारमाने बिथांमोना जेबो बुङा CM सारखौ हयथ' रिकुवेस्ट खालामबा दिनै दिनाव हरफिनगोन बिथांमोना बुङाखै जायनि फलाव दिनै तामुलपुर साब डिभिजन जुडिसियेल कर्टआ
मुसलपुराव जाबाय थायोमोन बिनि बिसारा दिनै रङियावसो जासिगोन दा बेफोर खोथा आरोबाव आंनि मिथिनायाव मोनसे सुलुंनिफ्राय आं मोनदों जे जेब्लानाखि डिलिमिटेसननि सायाव बिपिएफआ जेब्ला आन्दलन खालामबाय थायो बे समाव प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ सिएम सारा लेंहरदों होननानै आङो मोनसे सुलुंनिफ्राय मोनदों आरो सिएम सारा सोंदोंमोन जे नोंथांमोना बे डिलिमिटेसन सायाव मा बुङो जोंहा जेबो बुंनांगौ गैया सार जेरै दं ओरै थाथों बेखौसो बुंनानै फैदों दा दायनिगिरिया सोर दिनै प्रमद बर' आरो दिपेन बर'मोनहा सिएमनि सिगाङावबो जेबो बुङाखिसै दिनै क'क्राझाराव जिथु एसेम्बलि समस्ति बानायदों बे सेटिसफेक्सन नङा रायजोफ्रा बनगावआ दिनै मोननै मोनथाम समस्तियाव गावलांबाय दिनै गसाइगावआबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै करमझारियाबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै बावखुंग्रियाबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै थारमाने बिथांमोनानो बानायखानाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना मिथिथारगौ गासिबो सिंनि खोथाखौ खिन्थु बिसोरो गावसिनि कलिगफोरनोबो मोजां खोन्थायाखै जायनि फलाव दिनै एसेटिस ओंखारदों आरो आंथ' मिथिथारबाय सिएम सारा लेंहरदों होननानै सिएम सारा लेंहरदों होननानै आं मिथिथारबाय दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ लेंहरदों नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दं नामा होननायाव बिसोर जेबो बुङाखै जेरै दं ओरैनो थागोन बास बहुद खोथा दा रायजोफोरखौ माने अयथासार थगायबाय बे दिपेन बर'आबो थगायबाय प्रमद बर'आबो थगायबाय सेस खालामबाय दे थेंक इउ सिगांनि समाव नोंथांखौ जेब्ला बड'लेण्ड मुंखौ होनदोंमोन अब्ला गाज्रि गाज्रि रावजों बानसावदोंमोन बे प्रमद बर'नि खोथाखौथ' मा बुंनो प्रमद बर'आ जेब्ला बड'लेण्डनि आन्दलन खालामो बे समाव बियो बुंदोंमोन आं एम जानो थाखाय MCLA जानो थाखाय EM जानो थाखाय मन्त्रि MLA जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं सुक्ति खालामा होननानै सहि खालामा होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै रायजोआ प्रमान मोनबाय बे सोर दै इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।